दिनै गलाघाट जिल्ला धोरोमारि गौथुमनि 83 बोसोरारि जा जथुमा दिन नैथि सान बे नैथि साननि दिनै जों फिरफिला बाहायनाय बे गोथार बुब्लियावहा नुजाफैदों आरो बयखौबो बे बुब्लियावहा नुजाबोनाय नुनानै आं गोसो गोथारै बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय आरो नोंथांमोना मिथियो जोंनि बे फिरफिलाया जाबाय धोरोमनि मोनसे गुदि खुन्थि जि धर्मखौ गैयाब्ला जों बे बुहुमावहा बर' होननानै सिनायथि होनाय मोनसे सिमाया तानजायो लोगोसे बेनिखायनो दिनै जोङो बे फिरफिलानि सिङाव थानानै जों सद बाथ्रा लानांगौ जाहाथे जों बे बाथौ धोरोमखौ अरायसम जौगाहोनो फेहेरनो आरो बे मुलुगाव मुंदांखा खालामनो थाखाय जों नाजानांगोन बेनिखायनो आङो मेसेज होयो रायजो राजाफोरनो जाहाथे इयुननि जोलैफोरा जाहाथे बे बाथौ धोरोमखौ लानानै जिथु बाथौ धोरोमा जुदि दिनै मोनबा थाथ'नि जिथु गोथौ बेखौ जों लोब्बा लानानै जोंनि बे धोरोमखौ मारै फालिनाय जादों जिथु जा सत्य जेनेखा हा दै बार सान अख्रां बे मोनबाखौ लानानै जों बे बाथौ धोरोमा जोनोम जादों बेबो सत्य बेयाव जोंहा खुनु माबा गैया दिनाय खालामनाय जोंहा बे खुनु लामा गैया गतिके जोङो सानो जे बाथौ धोरोमानो जोंनि माने बर' धोरोमनि आंगो धोरोम जायखौ जोङो लानानै जोंनि धोरोमा दिनै गोग्गा होनानै बे बुहुमाव जों सिनायथि होनो हादों लोगोसे आङो बे चेनेलावहा नोंथांमोननि बाथौ खौरांनि जा बिबानगिरि फैदों बिथांनिफ्राय आं गोसो गोरबोयै बावनाय थाबाय जाहाथे बिथाङा जोंखौ फैनानै मोगा मोगियै जा बाथ्रा सोंदों आं बे बाथ्राखौ बारा आं बुंनो थाङाखै जोंहा दा फिरफिला बाहायनायनि एसे बिबुंथि दङ बे उनावनो जों बे बिबुंथि रायगोन गतिके आं नोंथांमोननो फिन बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बावनायखौ सिबिनानै आं बेयावनो फोजोबनाय जाबाय साननि बे फुंबिलि समाव दुलाराय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 83 बोसोरारि गागि लाइमोन आरो माइनावनि दिनै नैथि सानाव जोङो दिनै बे फिरफिला सिङाव थानानै समायखौ लानांगोन जे अरायसम जोङो बाथौ धोरोमारिखौ खौसेयै आरो रायजो राजाखौ लानानै जोङो मोजाङै गलाघाट जिल्लानि बाथौ धोरोमारि रायजाखौ जोङो मोजां दैदेनगोन आं मिजिंथिदों लोगोसे दिनैनि बे गेवलां मेलाव जोङो आलासि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनिनो मानगोनां गाहाय नेहाथारि गनेश दैमारि आदाखौबो जोङो हांख्रायदों बिथाङा फैगासिनो दङ बेनिखायनो जोङो दिनैनि बे गेवलां मेलखौ मोजाङै जाफुंसार होनायाव रायजो राजानिसिम मदद आरो हेफाजाब नागिरनानै आङो दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों गलाघाट जिल्लानि जानानै बयनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनानै आङो बुंनायखौ दोनथ'बाय गोजोन्थों।